दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथाङा थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जायफोराखि गावनि जिउआव साक्सेस जानो लुबैयो बैफोरबायदि सुबुङाल' आंनि भिडिअखौ नाय अननानै आरो ससे नायनानै नोंथाङा जेबो बुजिनो मोननाय नङा जेब्लानाखि नोङो गासैबो जोबजासे भिडिअखौ नायगोन अब्ला नोङो थार बाथ्राखौ हमदांनो हागोन गमामायैनो बियो मा बुंमारदों बेखौ ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायगोन आंनि गोरबोनिफ्राय नोंसोरो भिडिअखौ नायोबा जोबजासे नाय आङो जि आयदानि सायाव बुंनो नागिरदों जे मा होनना बुंदों आंनो साख्रि बाख्रि नाङा राजनितिकआनो आंनि जिउ होननानै गोबां मानसिफ्रा साननानै लायो नालाय स' बे आयदानि सायावनो आङो फंनैसो माखासे आं जे बुस्थुखौ मोनदांदों बे आइडियाफोरखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ लाना फैदों आरो स' नुदों लोगोफोर आथिखालाव आसामाव बिराद माने साख्रि ओंखारसोगासिनो दङ दानि बिजेपि गभर्नमेन्टनि आमोलाव गोबां साख्रि ओंखारबाय सिगाङावथ' बेबायदि एसेबां बुरजा साख्रि ओंखारामोन नाथाय दा नै एसे बागोलसो मैयासो भिडिअ बानायदोंमोन जे 32,689 जेनिखि पस्ट भेकेन्ट पस्ट दिनै ओंखारसिगोन आरो सेप्तेम्बराव बियो जासिगोन दा आं मा बुंनो नागिरदों बे आयदानि सायाव माने नैबे बुस्थुखौ आङो होननो नागिरदों आरोना सोरबाया मानोना राजनितिकआव थायै थानानै माने राजनितिकखौ बिसोर माने गावनि हिन्जाव बायदि साननानै लाबाय ओमफ्राय थैस' थांस' राजनितिजों बिसोर खामानि मावनानै माने मा खालामनानै गावनि न'खर संसारखौ दैदेननो सानो नाथाय बियो साक्सेस जाया आं बुंगोन साक्सेस जाया मानो होनना बुङोबा हाजार बुहुत मानसिफोर दङ बेस्राफोर सानफ्रामबो दिनै न'निफ्राय ओंखारनांगौ जायो फैयो गारि थाव सावगारनांगौ जायो बेराफारसे मोननाया गैया मालाबा 500 मोनगोन मालाबा 1000 मोनगोन मालाबा 2000 मोनगोन बेराफारसे नों सानफ्रामबो ओंखारनांनानै राजनितिकआव बिबान लानानै ओंखारनांनानै नोंनि मावनाय दांनाय गासैबो नोंहा खहा जालांजोबनोसै बेराफारसेथिं नोंनो न'आव खामानिखौनो मावनो मोनला दा बेफोरबायदियाव बेराफारसे नोङो मालाबा राजनिति दैदेनजोबो नोङो रायजादो मालाबा लिरजानायनि थाखाय रायजादो सोरजोंबा सोंखारि जादो मालाबा बिरोधी पार्टिजोंबो एगेन्स्ट जादो बुलायलायनाय जादो स' बेफोरो राजनितिकआव थाबाय थानाया बारा गोजोन नङा नट डाउट राजनितिकआव जोङो थानांगौ नाथाय जोङो साननानै नायनांगोन खिन्थु बेनिफ्राय नोंनि लाइफखौ नों बांसिन साननांगौ नोंनि जिउखौ नों साननांगोन नोंनि परियालखौ नों साननांगोन नोंनि न'खर संसारखौ नोंनि फिसा फिसौखौ नों बोरै लांगोन नों बेखौ साननांगोन ओंखायनो आं बेखौसो बुंनो नागिरदों राजनितिकखौ नोंनि हिन्जाव होननानै साननानै दाला राजनितिकआ नोंखौ ओंखाम जाहोआ राजनितिकआव सोरबायदिया ओंखाम जाहोगोन राजनितिकआव थायोबा सोरबायदि मानसिया ओंखाम मोनजायो आं बे बाथ्राखौ बुंगोन दिनै मिथिबायना आं बे बाथ्राखौ बुंगोन कि राजनितिकआव थायोब्ला माबायदि मानसिया ओंखाम मोनजायो बे बाथ्राखौबो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आं नोंसोरनो शेयार खालामनो होननानै आङो बेयाव फैदों लोगोफोर ओंखायनो इन्टारेस्टेडबा भिडिअखौ जोबजासे नायदो नोंनि माइन्डआ रिफ्रेश जागोन नोङो गोसोखांफिननो हागोन गावखौनो गाव रियेलाइज खालामनो हागोन जे आं मा मावबोदों गमामायैनो नों बेखौ मिथिनो हागोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं खावलायगोन नाखि जायफोरनाखि साख्रिनि माबा दङ बैसो दंबावो एटलिस्ट 45 ना 43 सिम जोंनि एसटिफ्रा मोनो दा बे हिसाबै आं नोंसोरखौ खावलायगोन बैसो थानायावनो मोजाङै फरायनानै साख्रिखौ माने इन्टारभिउ होनानै साख्रि लानो नाजादो बैसोआ नेबाय थाया बैसोआ थांगासिनो थांबाय दा बेनिखायनो राजनितिकआवथ' गोबां घटना जायो मालाबा हयथ' बुथारलायनायबो जागोन मालाबा थैलायनायबो जागोन राजनितिकआ ओरैबायदि मुहुनि गोनां ना ओंखायनो बावहाय जुदि नोंहा जुदि सैज्य होनो हायोबा माव गावजों गाव एरसन एरब्र'आ बारा जायो बिनि गेजेरावनो ओंखायनो आं बुंगोन राजनितिकआव बांद्राय गुरुत्व होयियानो मोजां राजनिति खालामगिरिफ्रा खालामदों नाथाय नोंनि थाखाय बे नङा आरोना मानोना आं दहाय होनदों राजनितिकआव थायोबा मा जानांगोन जायफोरनाखि खुगा गोनां खुगा थेव बुंनो हायो बैबायदि मानसिखौबो लिडारफ्रा नायो नोङो माने सिं जानानै माबा बुंबानो औ जागोन माबा मानो औ जाथारगोन दे सार होननानै नों मानिनानै थाबाय थाग्रा मानसिया नोंखौ बिदि थगायैनो नोंखौ दोनलांबाय थागोन नोङो जेबो सुबिदा होनाय नङा नों मानोना नोंनो मानियो जेनेबा नोंनि देरसिन हिसाबै नोङो बेखौ मानिनानै नोङो जेबो बुङा जे बुङो बेखौ नों मानियो नाथाय बेफोरबायदि मानसिया जेबो स्कप मोननो नागिरा लोगोफोर राजनितिकआव खुगाबो थानांगोन बुंनो हानाय जानांगोन साहसबो थानांगोन अब्लासो हयथ' नोंखौ गिनानै बे फाग्लाजों जानाय नंलालै होननानै नोंनो स्किमबाबो हरगोन माबाबाबो हरगोन मिथिबायना राजनितिकआ बे नोंनि भद्र'आ बाहाय खामानि होआ राजनितिकआव जायफोरनाखि भद्र थादों बिसोर खामानि होआ मानोना आं खुद गावनो मिथिगौ आंहा राजनितिक एक्सपिरियेन्स दङ राजनितिकआव आं बेसेबां थैथाब फैदोंमोन नाथाय इभेन दिनैसिमाव आं राजनितिकआव जिर' राजनितिकआव आङो मोनसेबो जेबो आं स्किमबो मोनाखै रावनिफ्रायबो आंनि जे समाजनिफ्रायबो आंजों माने मोनफुंनो हानाय जायाखै आरो दुखु नांदों आं बाहायनो एसे दुखु मोननाय जादों ओंखायनो आङो सानदों आरोना गोदो बिराद गाबथाना फैदोंमोन नाथाय दिनै
रावजोंबो नायसनजायाखै जागोन जागोनल' होनना बुङो जेबो जाया ओमफ्राय जायफोरनाखि खुगा गोनां लाब्ला सासा बुंनो हायो मान सनमान दोना जानला मोनला बुंलायो बैफोरबायदि मानसिफोरनो मोनो आरो स्किमफोरखौ मोनो ओंखायनो आं बुंदों राजनितिकआव थानोबा मेन बिबान ला प्रेसिडेन्ट जा सेक्रेटारि जा बा माबा मोनसे मेन बिबान ला बा चेयारमेन जा बा माबा मोनसे जा अब्ला हले नोंहा ओंखाम दं किन्तु नोंनि आफाङाव थानाय लोगो सेक्रेटारिनो माबानो मेम्बारनो हेनथेननो बार्थडे जेबो गैया नोंस्रा जेबो स्कप गैया नोंस्रा ओंखायनो आं बुंगोन बैसो थानायावनो मोजाङै फरायनानै नोङो साख्रि बाख्रिखौ मोनफुंनो नाजा बैसो थानायावनो बे आरोना दिनै गोबां माखासे केस टेस्टबो जाबाय राजनितिकआव थायोबा बुलाय सोलाय जायोबाथ' नों केस टेस्ट होनाय जाखायो नालाय ओंखायनो आं बेखौसो आं दा एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय बैसो थानायावनो साख्रि राजनितिकखौ गावनि जिउ साननानै दाला राजनितिकआ नांगौ जाहोगासिनो दं बेखौ साननानै दाला राजनितिकआ नोंखौ फोजोबनो सानगासिनो दङ नोंखौ दिनै नोंनि गामियाव नोंजों सुथुर जालायोबाय राजनितिकआ दैदेनगिरिफ्रा बुंदों नाथाय गामि ओनसोलाव ग्रासरुट लेभेलाव नांलाय खमलाया बारासिन जायो सैमा अमाफोरबायदि जालायबाय थायो ओंखायनो बेफोरबायदि जानाया जोंनि थाखाय थिग नङा साबजाथाव नङा आं बेखौ बुंदों ओंखायनो राजनिति दैदेनगिरिफ्राबो दैदेनथों राजनितिकआ माने दैदेननांगौ जेनेबा जोंनि रायजोखौ सालायनांगौनि खोथा दं ओनसोलखौ सालायनांगौ दैदेननांगौनि खोथा दं ओंखायनो जायफ्रानाखि राजनितिकआव जैगथा बिथांमोना राजनितिकआव ओंखारदों नाथाय नोंहा दिनै गुबुन गुबुन फिसा फिसा बिबान लानानै नांथाबनानै थानाबा जानाय नङा नोङो दिनै बैसो थानायावनो मोजाङै फरायनानै नोङो साख्रि बाख्रि लानो नाजा अब्लाबोथ' नों राजनितिकआव दङ ना नोङो मरेलि थानो नाजा नङा होमबा मरेलि सापर्ट हो भट होनांगौ समाव हो सालिजारि खालामनानै बबे सरकारा माबायदि खामानि मावदों स' बेखौ नायनानै नों भटखौ थुबानो जाबाय बे आरोना भटआलाय जोङो एस ए सिटिजेनशिप हिसाबै जों नागिरिक हिसाबै जों भटखौ होखानांगौखाना ओंखायनो राजनितिकआव थैथाब थांथाब थानानै खामानि मावनो दासा ओंखायनो आं दहाय खादों राजनितिकआव माबायदि ओंखाम दङ जायहा खुगा दङ लाब्ला सासा बुंनोमोन दम देखायनो हायो मान सनमान दोननो रोङै जानो हायो बैफोरबायदि मानसिया राजनितिकआव ओंखाम दं आरो जायफोरनाखि मेन बिबान लानो हायो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा गुबुन गुबुन मेन पर्टफलिय आरोना जायफोरनाखि मेन पर्टफलियआव थानो हागोन बिस्रा ओंखाम थागोन बाद बाखि माखासे मानसिफ्रा ओंखाम गैया आं होनखायो नों बिसोरनि खिथु खारफाबाय बायनो दिनै जागोन समफोर जागोन मालाबा जागोन होनबायबायनो जेबो जानाय नङा आरो हायोबा राजनितिकआव नोंहा थाखा दङबा ओंखार आजिखालि नोङो स्किम नाम मावनांगौबो नों थाखा नांगौ ना थाखा होग्रोनांगौ पार्सेन्ट होनांगौनो माबा माबि होनांगौनो स' बेफोर जाबाय होनबा दाना होमबा नोंनि बै समाव इसेबां खस्थ' खालामनानै फैनानै नांलाय खमलाय फैबोबाय खस्थ' नोंनि स्पिनि माने नोङो फैसा गारबोबाय सोरखौबा मानसिखौ बुरखायनो थाखाय नोङो गय जाहोबाय साहा लोंहोबाय माबा माबि जौ बेदर बायनानै जाहोहैबाय माब्रैबा नों कनभिन्स खालामनो हायो बिनि पलिसि लानानै इभेन नोंनि स्पिनि फैसा गारनानै दा बे समावबो जुदि नोंहा नैबे समाव जेबो जुदि स्कप मोनाबा मा जागोन ना ओंखायनो आं बुंदों बैसो थानायावनो गाव गावनि माने लाइफखौ दानो नाजा नङाबा उनाव पस्तायनांगोन आं खादों राजनितिकआव थायोब्लाबो गुबुनजों सुथुर दाजा गुबुनजों माबा दागेले केस टेस्ट जिबनावबो दागेले मानोना केस टेस्ट गेलेयोबा केस टेस्ट होयोब्लाबो केसआथ' नों बेसेबां गोबावनि उनावसो फैयोना इभेन नोंहा सरकार दानो हायाबो जानो हागौ जेननोबो हागौ होमबा बै समाव नोंखौ आरो रावबो नायस'नाय नंला नों हारसिङैनो नोंनि स्पिनि फैसाखौ बरन नोङो केसखौ सालायनांगौ जानानै फैनोसै दा बेबायदि जायो लोगोफोर ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायनो नागिरदों जायफोरनाखि बैसो दङ आरोना बैसो गैयाथ' गैयैसै नोंथांमोना जुदि नांथाबबाय थायोबा नांथाबबाय थादों राजनितिकआव बे नोंथांमोननि खोथासै आरो जुदि नोंथांमोना जुदि फरियालखौ सालायनो हायोबा राजनितिकआव थानानै नांथाब बे गाज्रि नङा आरोना आं बेखौ बुंगोन ओंखायनो आं खावलायबाय बैसो थानायावनो गोबां माखासे जोंहा लाइमोनफोर दङ जायफोरनाखि राजनितिकआव नांथाबनानै दङ दिनै इभेन आंबो नांथाबबोदों राजनितिकआव थाबोदोंमोन मोनसे समाव दा राजनितिकआव थानानै आङो जेरैबायदि मावदों आं मावनोबो हादोंमोनबो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा माखासे बाथ्राखौ गोरबोनि बाथ्राखौ बुंफोरजोबनो हाया मानोना बुंफोरजोबोबा गेसाव गोफोन ओंखारनाय जाजोबो ओंखायनो आं बुंफुरनो साना आरोना मानोना जायफोरनाखि राजनिति खालामथों मोजाङै खालामलांबाय थाथों किन्तु जायफोरनाखि बैसो दङ बिसोरो आं खावलायगोन अननानै गोरबोनिफ्राय नोंसोरो साख्रि बाख्रिखौ होसोनो नाजा सम थानायावनो मानोना उननि समाव बेबायदि इसेबां बुरजा साख्रि ओंखारगोन ना ओंखारला बेनि मोनसे सन्देह दंसै
ओंखायनो नैबे समावनो नोंसोरो मोजाङै फरायनानै एकदमबारे नाजाथारनानै 2 घन्टा 3 घन्टा फरायदो मबाइलावनो फरायबाय था बिजाब थोबसे बायनाङा ओमफ्राय बिनि उनावनो नोङो सानफ्रामबो नायबाय थादो बावनायफोरखौ खाथायाव नट खालामनानै लादो बेनिफ्राय नोङो गोसो बायदि उनाव स्पष्टयैनो नोङो एग्जामखौ लिरनो हागोन आरो नोंनि जिउआव नोंनो नांगौ जानाय जेनाखि साख्रि बाख्रि बै साख्रि बाख्रिखौ नों गाव नोंनो लानो हागोन ओंखायनो आं खावलायगोन अननानै राजनितिखौ बावनाय गोसो दाहो आरो आं बुंखाबाय राजनितिखौ माबायदि मानसिफ्रा स्किम मोनो माबायदि मानसिफ्रा दिनै एसे माने गावखौ डेभेलप खालामना लानो हायो बुंखाबाय आङो ओमफ्राय बिनिखायनो नोंसोरो बे खोथाखौ बुजिदो गोसोआव सानदो नंमारगौना नंमारा बेखौ सानदो नों गावखौ दांग्रोमग्रोदो नों माबायदि एक्टिभिटिस खालामदो नों राजनितिआव थानानै बेखौ नों गोसोखांदो बेनि उनाव आंनि नंगौ नङाखौ नोङो हा ना बेखौ नोङो कमेन्ट खालामबानो जाबाय आं गोरबोनिफ्राय खावलायगोन अननानै नोंथांमोना बयबो बैसो थानायावनो साख्रिखौ नागिरदो आरो नैबे जाबाय थानाय माने रिक्रुइटमेन्टआव जेन' बयबो एप्लाइ खालामनानै जेन' नोंसोर साख्रिखौ मोनफुंनो नाजादो आं बेखिनिखौ खावलायबाय लोगोफोर थेंक इउ